नोंथांमोना मेघालयाव जानाय दावरावखौ निउज चेनेल फेसबुक बा इउटिउबफ्राव नुदों। खासि स्टुडेन्ट इउनियनफोरा नारानाथार आरो गिख्रंथाव मुभमेन्ट खालामगासिनो दङ, जेराव आसामनि गारिफोरखौ बुख्रुब सुख्रुब खालामदों आरो मानसिफोरखौ बुदों। दा बिथांमोना बे मुभमेन्टखौ मानो खालामदों? बे मुभमेन्टखौ बिथांमोना मोनबा डिमान्ड्सखौ लानानै खालामदों। दा बे मोनबा डिमान्ड्सफ्रा मा मा सुंद' समनि गेजेराव गोरलै रावजों बुजायनो नाजागोन। एक नाम्बार डिमान्ड्सआ जाबाय मेघालय गभर्नमेन्टआ मोनसे प्रजेक्ट लन्च खालामनो नागिरदों आरो बे प्रजेक्टनि मुङा जाबाय श्री सिमेन्ट माइनिं प्रजेक्ट। दा बे श्री सिमेन्ट माइनिं प्रजेक्टनि थाखाय थांनाय 31 जुलाइआव मेघालय गभर्नमेन्टआ मोनसे हियारिं पास खालामदों गभर्नमेन्टआ, आरो बे हियारिंखौ लानानै मेघालयनि रायजो राजाफ्रा आरो स्पेसियेलि खासि स्टुडेन्टस इउनियना सेटिसफाइड नङा। ओंखायनो खासि स्टुडेन्टस इउनियनफ्रा बे माइनिं प्रजेक्टनि हियारिंखौ थाबैनो केन्सेल खालामनांगौ होननानै डिमान्ड होदों। बे जाबाय एक नम्बर डिमान्ड। 2 नम्बर डिमान्डआ जाबाय मेघालया रेजिडेन्स सेफ्टि एन्ड सिकिउरिटि एक्ट 2016 खौ आबुङै इमप्लिमेन्टेसन खालामनो नांगौ। माने 2016आव मेघालय गभर्नमेन्टआ ILP सिस्टेमनि सायाव मोनसे नियम बानायदोंमोन, एक्ट बानायदोंमोन। बे एक्टआ दिनैसिमबो फुल्लि इमप्लिमेन्ट जायाखै। ओंखायनो बे ILP एबा इनार लाइन पारमिट सिस्टेमखौ, जाय सिस्टेमखौ माने 2016आवनो आयेन बानायदोंमोन, बे आयेनखौ थाबैनो आबुङै इमप्लिमेन्ट खालामनो नांगौ होननानै डिमान्ड होदों। बे जाबाय 2 नम्बर डिमान्ड। माने ILP सिस्टेमखौ फुल्लि इमप्लिमेन्टेसन खालामोब्ला जोङो मेघालयाव ILP बानायाब्लासिनो हाबनो हानाय नङा। दा बे जिनिसखौ थाबैनो बानायनांगोन। ILP नि सिस्टेमखौ थाबैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनांगोन आरो आबुङै बे आयेनाव थानाय माखासे नियमफोरखौ बाहायनो नांगौ होननानै डिमान्ड होदों। बे जाबाय 2 नम्बर डिमान्ड। 3 नम्बर डिमान्डआ जाबाय मेघालया माइग्रेन्ट वार्कमेन एक्ट 2020। बे एक्ट एबा आयेननि बायदिब्ला मेघालयनि लकेल मानसिफोरनि थाखाय थिखानाय माखासे गभर्नमेन्ट जब, प्राइभेट जबफोरखौ मेघालयनि लकेल मानसिफ्रानो मावनो मोननांगौ आरो बे खामानिफोरखौ बाहेरा रायजोनि बा बायजोनि मानसिफ्रा मावनो मोननो नाङा। बे जाबाय 3 नम्बर डिमान्ड्स। 4 नम्बर डिमान्ड्सआ जाबाय नर्थ इस्टार्न इन्दिरा गान्धी रिजनेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ एन्ड मेडिकेल साइन्सेसनि रिक्रुटमेन्टआव 80:20 माने फेमेल टु मेल, बे रिक्रुटमेन्टआव आइजोफोरनि मासिया 80 जानांगौ, 80%, आरो हौवाफोरनि मासिया 20% जानांगौ। माने 80:20 जानांगौ आरोखि। बे डिमान्डखौ लानानै माने बिसिना हयथ' कारापसन जादों, जेराव माने बे रिजनेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ एन्ड मेडिकेल साइन्सेसआव माने हिन्जावफ्रा खम मोनदों, हौवाफ्रासो बारा मोनदों नार्सिंनि पस्ट माबा माबि जबफोराव। आरो बिसोर डिमान्ड होदों जे बे रिजनेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ एन्ड मेडिकेल साइन्सेसआव 80% मासिया हिन्जावफोरनि थाखाय जानांगौ आरो आद्रा थानाय 20%आ हौवाफोरनि थाखाय जानांगौ होननानै डिमान्ड होदों। Last but not least demands of the Khasi Students Union is scrapping of personal interviews in the grade B, C, D jobs in the government in Meghalaya. माने ग्रेड B, ग्रेड C आरो ग्रेड D जब्सफोराव पर्सनेल इन्टारभिउ खालामनो नाङा, बेखौ गारनो नांगौ। माने ग्रेड C, ग्रेड D, ग्रेड D जबफोराव थारमाने मेघालयाव इन्टारभिउ जायो आरोखि। रिटनबो थागोन, इन्टारभिउ थागोन, माबा माबि थागोन। दा खासि स्टुडेन्टस इउनियना बुंदों बे ग्रेडनि जबफोराव इन्टारभिउसखौ गारनो नांगौ, इन्टारभिउसखौ पार्सनेल इन्टारभिउसखौ लाखिनो नाङा। बिनि बादै जि प्रसेस दं बेखौ खालाम, खिन्थु पार्सनेल इन्टारभिउ भाइभा भइसखौ लाखिनो नाङा होननानै डिमान्ड होदों। आरो बे मोनबा डिमान्ड्सखौ लानानैनो नैबे अटम सिजन एसेम्ब्लिनि अटम सिजननि सिगां बिथांमोना नारानाथा बे मोनबा डिमान्डखौ लानानै आन्दलन खालामबाय थादों। गिलु बालु सौख्रुब बुख्रुब खालामदों, दावराव खालामदों, माने एकदम ओरैबायदि खालामदों। आरो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ खासि स्टुडेन्टस इउनियना मेघालयाव मानो एसेबां दावराव खालामदों, मानो एसेबां भिगारास मुभमेन्ट खालामदों, नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जानांगौ। अके बाय, सि इउ नेक्स्ट।